नोंथांमोनखौ आं चेनेलाव बारा दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। एकदम दिनैनि भिडिअ एकदम खाद्रासिन फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। नै उन्दुनायनिसो नुयो नै। ओ खाख्रेब, ओरै नायहरलाय खाख्रेब। दिना मोनसे नाय, नोंनि आखाइया थाबाय जाम्बि। जाबायलै। बैफोर सिख्लाफोरा बबे जायगानिलै? बैफोर सिख्लाफोरा बबे जायगानिसोलाय? इसा एख' गैया नामा? बिमा बिफा बिदा बिनानाव बेफोर लाइफखौनो सानाखै नामा इसोर? हा, बैफोर सिख्लाफोरा इसोर मा हाबा जाया नामा? ना बिदिनो देहा फाननानै इसोर फैसा खामायगोन, गावनि लाइफखौ दागोन? नोंथांमोना बे भिडिअनिखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर? मा खालामनो लुगैयो बैफोर मानसिफोरखौ? नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामनो हादों।